गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा प्रनिता औवारी, गामि 2 नं धुपगुरि, लासो खासिकट्रा, जिल्ला चिरां। खन्थाइ बिबार हान्जानि नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो दोंसे रमान्टिक खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइया आंजोंनो सुजुजानाय आरो खन्थाइनि मुङानो जाबाय मोजां मोननायनि मोदै। दानिया आं खन्थाइखौ आवरायनो जागायबाय। मोजां मोननायनि मोदै। ओइ रजे, नों बै समाव आदा हंलानि हाबायाव आंखौ नुना आबै बुरिजों सौदावना लोगोफोरजों मिनिजानाय, थाइनै मेगननि इसाराजों नों आंजों रायज्लायनाय नों गोसोआव दंना रजे? आरोबाव रजे, बाजै ददेरेनाव खर' गंग्लायना खर' खुरफ्ला खुरफ्ला मबाइल नाम्बार बिनाया गोसोआव दंना? आं गोसोआव दं रजे, गोसोआव दं। रजे, नोंनि बै समाव रायदावनाय, मिनिस्लुनाय, नोंनि आंखौ जारौ गुस्थियाव बिलिरनाय, दसे सम नुवाब्लानो खाराव माराव जानाय, नोंनि रादाय होनाय, समाय लानाय, आं बावाखै रजे, आं बावाखै। दासिमबो नोंनि बै समाव आंखौ दुंब्रुद बिखायाव बोजबना लानाय, संसार जानायनि सिमां नुनाय गासैबो गोसोआव दं रजे, गोसोआव दं। नाथाय रजे, गोसोआव दंमालाय मा जाबावनो, गासैबो फैमाल जाबाय। जेराव समजों लोगोसे नोंनि बिमा बिफानि नायना होफैनायाव नों गुबुननि जाबाय। जायनि जाहोनाव नोंजों आंजों नुनाय सिमां, नोंजों आंजों लानाय समाय, नोंजों आंजों लानाय रादाय गासैबो थेर बेथेर बायफ्लेलांबाय। जायनि जाहोनाव बैफोर समखौ गोसोखांब्ला दिनैबो बोहैयो आंनि मेगनाव मोजां मोननायनि मोदै। आंनि खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।